आज के रास्ते पर जो नौजवान हैं, मैं उनको कहता हूं कि मेरे बोडो साथियों से कुछ सीखिए। बिराद साननो गोनां जाबाय लोगोफोर माने जे दाखालि जे बड'लेण्ड महात्सब दिल्लीयाव खुंदों बे खुंनायखौ लानानै गोबां मानसिफोरनाव गोबां सोंथि सिखारदों आं बेनि सायाव दिनै माखासे बाथ्रा बुंनो थाखाय आं फैबाय नोंथांमोननि गेजेराव नरेन्द्र मदिया दि मोनसे बाथ्रा बुंदों स्पिचआव बियो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन कि बिथाङा होनना बुंदों जि बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ दङ होननानै नरेन्द्र मदिया बुंदों आरोखि आरो बिथाङा बुंदों कि बर'फोरनि जेनोखि बेफोरबायदि माने फोरबो फालिनाय फेस्टिभेल फालिनाय बर'फोरनि गेजेराव दा माने सान्ति फैबाय गोदो जे बर' इउथ्सफ्रा आखायाव हाथियार हमदोंमोन नाथाय बर' इउथ्सफोरनाव दा बे गैला बर'फ्रा दिनै माने बुजिबाय आरो नर्थ इस्टआव थानाय माखासे हाथियार हमग्राफ्राबो दिनै बर'फोरनिफ्राय सोलोंनांगौ दङ होननानै नरेन्द्र मदिया बुंदोंमोन इन्डियान प्राइम मिनिस्टारा लोगोसे बिथाङा बुंदों जे माने बर'फोरनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनांगौनि खाथिरावहाय गाव माब्लाबाबो माने खोमि जानाय नङा होननानै बिथाङा बुंदों आरोखि माब्लाबाबो खालामनाय नङा बे माने बिथाङा जेरैबाबो बर'फोरनि थाखाय खामानिफोरखौ मावगोन आरोखि दा बे बाथ्राखौ गोबां मानसिफ्रा गोबां कमेन्ट होदों आङो नोंथांमोननि गेजेरावहाय आंनि बे चेनेलावनो दहाय फुङाव होनायावहाय नोंथांमोना नायबा नुगोन कमेन्टआव थांनानै नाय नोंथांमोना सोर सोर मा कमेन्ट होदों थारमाने बेवहाय बिथांमोना होनदों जे बर'फ्रा बड'लेण्ड बिनायखौ माने दोनथ'नायनि थाखायसो माने बड'लेण्डखौ नांला होननायनिखायसो दिनै मा होनना बुंदों नरेन्द्र मदिया बर'फोरखौ बाख्नायदों बे आरो बाथ्रा माने बर'फ्रा नांला होननानै बुंनाय जाहैदों जे जों बर'फ्रा माला नांला होननानै बुंदों नांलाथ' बुङाखैना ना एबसुन डिफिबसआ नांला बुंदों ना प्रमद बर'आ नांला बुंदों सोर बुंदों रावबोथ' बुङाखैना थारमाने आं ओरैबायदि मोनदों दा गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा माने क्रर माने बाथ्रानि रांनि बाथ्राखौ नोंथाङा खोनाखांखाबाय फेसबुकआव दा बिराद बयबो लिरसोगासिनो दङ माने क्रर फैसा गारनांगौनि मा दरखार दंमोन होननानै गोबां बाथ्रा बुंबाय दा एक्सुवेलि बे आयदानि सायाव आं मानसिफोरनि नेगेटिभ थट्सफोरखौ नुनानै आं माने बागदावखाङो थारमाने दिनै माने मुलुग दरबारावहाय बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय बर' हारिनि ट्रेडिसनेल कालचार गासैखौबो सिनायथि होनो थाखाय दिनै बेफोरबायदि प्रग्रामखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा लादों दुलाराय बर' फरायसा आफादालाय माथो जाथिनि हेंथा खामानि मावखो दुलाराय बर' हारिनिलाय मालानिफ्राय बर' हारिनि खैफोदनि थाखाय खामानि मावखो बर' हारिनि थासारिखौ नायै नायै दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोगासिनो दं स' जाउनावनो मालाबा बिथांमोना राजखान्थिनि फिल्डआवबो ओंखारनांगौ बोरै जानानै फैदों बेखौ बयबो मिथिखागौखा दा दिनै आं बेखौसो गोमोनो गोनां जादों कि जोंनि दैदेनगिरि खायसे दैदेनगिरिफ्रा फेसबुकआव जाय ससियेल मिडियाआव लिरो एबा जाय भिडिअफ्राव कमेन्ट हरो बिथांमोना इसिबां नेगेटिभ कमेन्ट हरनो हायोना बिथांमोना सब समाय नेगेटिभ सानो थारमाने बिथांमोननि सानथियाव मा बिथांमोना मा एक सेकेन्डनि थाखाय जाथिनि थाखाय साननो हाया नामा एक सेकेन्डनि थाखाय जाथिनि थाखाय मोजां खामानि बुंनो हाया नामा बिथांमोना सब समाय मालायनि नेगेटिभ मालायनि बिर'धि बिथांमोना बे बाथ्राखौ मा माने मोन्दांथिजों बुंदों ना मा प्रफिटनि थाखाय बिथांमोना बुंदों आं दिनै मोनसे डाउट जादों आं दिनै मोनसे सन्देह जादों ओंखायनो आं दिनै बुंगोन जाय बिथांमोनहा दिनै इसिबां मोजां हाबाफारि लानायखौ आरो दिनै 16 नभेम्बर सानजों लोब्बा लाखिनानै दिनै बिथांमोना रेलि खालामदों कालचारेल रेलिखौ खालामनाय जादों दा बे खालामनायाबो मोजां जाफुंबाय आरो बेजों लोगोसेनो दिनै बिथांमोननि बुंनायखौ आं दिनै बिखायाव बिराद दुखु मोनदों जोंनि बर' हारिनि बर'नि सुबुंफ्रानो जुदि बर'नि बिर'धि जादों दा दिनै मानो नङा नरेन्द्र मदिया बुंनाय मथे मानो नङा जे जोंनि गेजेराव दिनै थांनाय समफोराव मा इसिबां जोंनि गेजेरावहाय दाङाबाजि जालांबाय माने हरना गुना जों बेरायनो हाया सानावनो जों बेरायनो हाया गावनि बिदा फंबायजोंनो जों बुलाय सोलाय जाबाय जुदि सुक्तिया जायामोनबा 2020नि 7 जानुवारियाव जुदि बिटिआर सुक्ति जायामोनब्ला बेसिबां बर' आगोमा फिसाफ्रा माने जिउ गोमागौमोन बेखौ मानो मिथिया आरो लोगोसेयैनो जोंनि बर' आइजोफ्रा दिनै बेसेबां मा जागौमोन बेखौ जोंनि मानसिफ्रा मानो मिथिया जेन'बा आरो मा लुगैदों नामा बर'नि गेजेराव होनबा नांलाय खमलाय गावजों गाव बिदा फंबायजों दानलाय खमलाय बुथारलायनायखौसो लुगैयो नामा जोंनि मानसिफ्रा माने बेफोरबायदि थासारि जायोबा माखासेबा प्रफिट जायो नालाय मुलाम्फा जायो नालाय जोंनि मानसिफ्रा बिदि लायो जोंनि मानसिफ्रा आं दा मोनदांबाय जायफोरनाखि नेगेटिभ कमेन्ट हरो बिथांमोनहा गावनि प्रफिटनिल' सिन्था खालामो गावनि धोन सम्पति आरजिनाय गावनि रां रुफा आरजिनायजों मानसिफोरनि सिगाङावहाय रायजो राजाफोरनि सिगाङाव थगाय थसि खालामनानै गगाब सगाब दिन्थिनो थाखायल' बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ लायो ओंखायनो बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै
माने हारिनि थाखाय मोजां खामानि मावोब्ला हारिखौ जुदि जौगानायनि थाखाय खामानि मावोब्ला एबा आगानसे माने खामानि मावनो लानायाव जुदि हेंथा जानानै हेंथा बाथ्रा बुङो आं दिनै फिल खालामबाय आं मोनदांनो हाबाय मानसिफोरखौ आं बिराद मोनदांनो हाबाय दिनै गोबां मानसिफ्रा दिनै गोबां मानसिफ्रा कमेन्ट बुंदों माबा मोनसे बुंदों आरो दिनै आंखौ गोबां मानसिफ्रा बुंगासिनो इउ पि पि एल नि मानसि होननानै मा नोंथांमोना आंखौ आसि थुनानै खिथानो हागोन आं इउ पि पि एल नि होननानै मा नोंथांमोना बुंनो हागोन नामा आं राजखान्थियारि दैदेनगिरि होननानै बहाबा सोरबा सिनायो नामा नुदों नामा नोंथांमोना आंनि एरियायाव फैना मानो फैदों नोंसोरलाय जानला मोनला खोथाखौ मानो बुङो नोंसोर जेनेबा आं दिनै सासे माने भिडिअ बानायो हिसाबै आं सासे ससियेल इनफ्लुयेन्सार हिसाबै आं दिनै बि पि एफ निबो आं भिडिअ आपलड खालामो एबसुनिबो आपलड खालामो आं इउ पि पि एल निबो आपलड खालामो आरे जे बाथ्राया नंगौ जे बाथ्राया थार जे बाथ्राया नंगुबै आं बेखौ नोंथांमोनजों आं शेयार खालामदों नोंथांमोनजों रायलायदों नाथाय बिनि गेजेराव मालाबा मालाबा आंनावबो नाङो माया नाङो होनना बुङोबा जाय बिथांमोनहा जाथिनि माने बिर'धि बाथ्रा बुङो बेखौ आं मोजां मोना खिन्थु नैबे बाथ्राखौ नोंथांमोनहा खोनासंला जायफोरनाखि बिर'धि बुंबाय थादों आंखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जेसेबांसिम थाबाय थागोन आंनि सापर्ट आंनि जेनोखि माने गोसो गोरबोनिफ्राय मददआ थाबाय थागोन एबसुजों जेब्लायबो आं दङ दुलाराय बर' फरायसा आफादजों आं जेब्लायबो दं दुलाराय बर' फरायसा आफाद गैला माने आंबो बाव गैला मानोना एबसुनि माने मावनाय एबसुनि मावथाय एबसुनि सान्थौ आरो सानस्रिजों आं जेब्लाबो जिउआव आवगायलांगोन नोंथांमोना जेखि बुङा नोंथांमोना जेखि साना नाथाय आं रांनिबो लबि नङा आं हारिनि बिर'धिबो नङा मानोना आं दा नोंथांमोनखौ फिल खालामो नोंथांमोना जे दिनै इसिबां बिर'धि बाथ्रा बुंबाय थादों नोंथांमोना नोंसिनि ओनसोलाव नोंसिनि गामियाव नोंसिनि हालामाव माबा मोनसे मोजां मावना दिन्थिफिननो हादों नामा सोरखौबा माबा मोनसे मोजां लामायाव दैदेननो थाखाय नोंथांमोना मालाबा सोरखौबा बुंफेरदों नामा बेफोरबायदि रेकर्ड दंना गैया नोंथांमोना आं गोमोदों दिनै स' नोंथांमोना जुदि बेफोरबायदि फेरलेसेबो जुदि खामानि मावाखैब्ला दिनै ससियेल मिडियायाव अबेबा भिडिअआव मालाबा एबसुखौ मालाबा इउ पि पि एल खौ मालाबा हाग्रामाखौ जानला मोनला रायलायनाङा जानला मोनला रायलायनाङा आं बुंदों नोंसोरखौ मानोना बिथांमोना बयबो दैदेनगिरिखौ सनमान होनो सोलों दैदेनगिरिखौ मान होनो सोलों आरो मान होनानै खामानि मावनो सोलों नोंथांमोननि बेफोरबायदि नेगेटिभजों दिनै कमेन्ट लिरनाय आजां गाजां कमेन्ट नोंथांमोना आंनि भिडिअआव थांनानै कमेन्टफोरखौ नाय दाखालि मैया दहाय फुङाव होनायाव नाय बिसिबां मानसिफ्रा बिसिबां बिर'धि बाथ्रा बुंदों बे दिल्लीनि प्रग्रामखौ लानानै आयौ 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 एसेबां गेसाव जायोना बिथांमोननि गोसोआ एसेबां गेसाव जायोना बिसोरनि गोसोआ एसेबां हिंसा ना दुलाराय बर' फरायसाफोरजों इसेबां हिंसा प्रमद बर'जों इसेबां हिंसा दिनै बेफोरबायदि थासारिया बै समनि थासारि फैजानो लुगैयो जोंनि मानसिफ्रा माने बुलाय सोलायखौसो फैजानो लुगैयो थारमाने नङा होमबा बुलाय सोलायसो फैबाय थाजानो लुगैयो जोंनि मानसिफ्रा माने इसेबां माने गेसाव गोफोन जोंनि मानसिफ्रा माने एसेबां माने गेसाव गोफोन जोंनि गोसो मानसिनि माखासे मानसिफोरनि सानस्रिफ्रा आं दिनै लाजिनाय मोनदों गोसोआव नांदों आं जोंनि मानसिफ्रा गावनि रां खामायनाय गावनि माबा मोनसे मुलाम्फानि थाखायल' बाथ्राफोरखौ बुङो खिन्थु बेजों जोंनि हारिया मालाबा जौगायालै नोंथांमोन बायदि बुजिनो गोरों मानसिफ्रानो जुदि फिसा दायावनो माबा मोनसे जुदि दायावनो नोंसोरो गाज्रि मोनो दिनै नोंसोर दिनै गगाब सगाब दिनै एबसुखौ रायदों प्रमद बर'खौ रायदों गाबोन नोंसोर प्रमद बर'आव हाबजोबगोन अब्ला नोंसोर माखौ लानानै बिगाब बुंफादोंमोन नोंसोर माखौ लानानै बिगाब सेमखायदोंमोन होमबा नोंसिनि आखुथाया बाहा नोंसिनि लबा बाहा नोंसिनि दान्दाया बाहा जों बाहाय मिथिनो हायो मानसिखौ ओंखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायदों नोंथांमोना दिनैफ्राय बेफोर गाज्रि कमेन्ट हरनायखौ माने गार जुदि हारिनि थाखाय मोजां मोनसे खामानि मावदोंबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ बिथांमोनखौ आसिरबाद बाव प्रमद बर'खौबाबो नोंथांमोना आसिरबाद बाव हाग्रामा महिलारि सारखौबाबो आसिरबाद बाव मानोना जाय बिथांमोना जाथिनि थाखाय खामानि मावगोन हारिखौ माने जौगानो थाखाय खामानि मावगोन बिथांमोनखौ जेराव सापर्ट खालाम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय नोंथांमोना बेफोरबायदि नेगेटिभ साननायफोरखौ गार जेब्लायबो पजिटिभ गार सैथो सान थार सान नोंनि खामानिखौल' सिन्था खालाम नोंनि खामानिनि बेलानि बाथ्रा बुंनायावहाय सोरहाबा माबा मोनसे समाजा खहा जागोन नामा बेखौबो सान आं दिनै नोंथांखौ आंनि बे भिडिअ गेजेरजों खावलायबाय थेंक इउ